आंनि गोसो गोरबोजों आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय आङो ब्लगखौ दिनैयो माने मोनाबिलिनिफ्रायसो दानिफ्रायसो माने स्टार्ट खालामगासिनो आरोना स' बयखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय आङो एसे लेट जाबाय दिनैयो ब्लगखौ माबानाया माने स्टार्ट खालामनाया स' नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो स' आं दायो फार्स्टआवनो साहा फुदुंनोसै ओमफ्रायो पुरि बानायनो होदों ओमफ्राय आं पुरिखौनो बानायग्रोनोसै बेजोंनो आङो माने स्टार्ट खालामनोसै दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि नायनो इन्ट्रेस्टेड दङब्ला थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बयबो ओमफ्राय नै दायो आङो इसिङावहा फैबाय ओमफ्रायो दायो मोनाबिलिनि साहाजों जानो माने गुदुं गुदुं सावना जानोसै आरो पुरिखौ थावा दुंलांजोब्बाय खोमा र' थावखौ नायना फैगोन Kita nak kan nih ke nih. Hai. Tawa दुंबाय दायो आङो गांसे हरग्रोनोसै नाना लाखाया माना लाखाया गांसे गांसेसो सावगासिनो आङो दिनैहाय हरनोसै दानिया माबा दंमोन मा होनो थावा एसे खम जाबाय खोमा ना आयौ थाव सालायबाय माथो आयौ आं रोंलाहाय बेलथेना हो खमानै ओरैसो बेलथेनांसिगोन बिराद गुदुं जाखाबायमोन ना साराया खावलायबायना आरो बांद्राय गुवार बानायबाय खोमालै आङो खामद्रायगोन आरो बेलथाय जा फासनिया बोरैबा जाबाय आं जागोन दे बया जानायखौ नोंसोरखौ जाहोआ जाबाय दे नायो थावखौ माबानो जाबाय दे एबारनासो गल जाबाय अमा पुरि बानायदों आङो नोंसोर जाया आबैया जागोन ना जायाबा एबारना गल जाथारदों ना बारा दोनबाबो खामगोन दानो र' एसे माबानांगोन जारोम जारोम जानांगोन ओमफ्रायो र' जाबाय ना इयो बारा बाखांगोन बोरै दोनहरदों आङो आयौ खामग'बाय ibar na mabasa fully ready na puri banna जाथारिया गोबाव जाबायमोन जाना जाबाय दे खामगोन एबार मावथिया मावदों
dongbawo मोनसेल'सैना खेमसेथ' हाय खालाम आं पुरि सावबाय दं होननानै सायाखौसो नुजोब्बाय खोमसि नालाय ओमफ्राय नै फारसेथिंजा लकेल दाउ जालायनोसै दिनैहाय जोंहा माजों संगोन मा जारिजों जाला फुदुंगोन औ जारिजों जाला फुदुंगोननो ओमफ्राय नै एसे गेदेर गेदेरद्रायखाय माने एसे फिसा खालामदों आरोना जा गेदेरखा सेखायाबो जारिजों जानोसै साखौ जानोसै आङो ना लकेल दाउ जोंहा दिनै जारिजों फुदुङोनो नोंलाय जागोन ना जाया जागोन साखौ फुदुंसै आङो थ' काबा दायो नै साहा फुदुंदों ओमफ्राय नै पुरिया जाजोब्बाय ओमफ्राय मालाय हासबेन्डआ साहाजों पुरिजों जायानो माबा माजों जागोन नोङो दा दालिजोंसो जायोनो मोनबाय नै पुरिया नो दालिजोंसो जागोनबा नोंबो गोथाव जादों ना दालिजों पुरि जायोना सोरबा आंहा लाल साहाजोंसो जागोनलै गोथाव नंना नङा गोथाव जादो आंनोबो एसे गोथाव दालिखौ नांबावगौ गुसथिया मा नांगौ saya गोदौबाय आंना गोदौआखैनो गोथाव जादों खिन्थु ना टेस्टिनो बिराद गोथाव जादों ना टेस्टिनो ओमफ्राय सेम माया संनाया दाउजों माबा जारि दाउ लकेल दाउ फुदुङो बार kanan ada nani ada. Kok? Tidak boleh tidak. Betul. Puri sama nih betul sana ya ada. Oh, dijaga siapa mau jalan. Bener enggak? Dijaga siapa mau jalan? Mama kok? Mau jemnya lah, dah kayak jari ya lah. Tay sih kon. Bisa berangkat kan masih insung masuk. Salah sama ya. Kudu mbak, kudu. नै दायो जारिखौ होनानै एवगासिनो हरखाबाय जारिखौ मोनबायना नै दायो दै हरबाय हरबावनोसै हरबावनो हरखानोबालाय फुदुंनाय नालाय आलौखौ गोरसा होदो ओमफ्राय नै गोदौखाबाय दै गुदुं होखाबाय नालाय ओमफ्राय आलौखौ देनानै हरसिगोन दायो गोदौबाय थाथोंसै औ आलौ बोदोन माने आलौ फिसा नामा नै दायो मोनबायबो ओमफ्राय जोङो जानोसै आरो एसे हरबो जाबाय आरो मोनसे खोथा लोगोफोर आंहा माने मार्चनि 17थ' गाबोननो नङा होमबा आंनि माने बार्थडे आरो गाबोननो स' नोंथांमोना आंनि बार्थडेनि ब्लगखौ नुनो मोनगोन गाबोन होनो हायाबाबो आङो सबनैया होनो नाजागोन मानो होनना बुङोब्ला गाबोनथ' एसे लेट जाखागोनानो होनाय मानायावनो गाबोननो आरो
गाबोन माने मार्चनि 17 तारिख ओमफ्रायो गाबोन आपल'ड खालामनो हायाबाबो आङो सबनियाबाबो आपल'ड खालामगोन स' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय ओमफ्राय जोङो दायो माबाफोर जानानै माने माबा जानोसै गाबोनथ' फुङाव थबनो उनथिनांगोन नालाय जल्दि जानानै थबनो उन्दुनोसै आरो स' बाय बाय लोगोफोर गाबोन लोगो मोनसिगोन